गोबाव समनिफ्राय लांदां जानानै थानाय फरायसालिखौ मावफुंनानै होदों बिटिआर सरकारा। क'क्राझार गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मैनागुरि ओनसोलनि थाखाय थारैनो बेयो मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै गोख्रै खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो। बे समावनो गोबाव सम मैनागुरि गेजेर फरायसालि न'नि लांदां जानानै थानाय थिंखौ मावफुंनानै होदों। मख'जाथावदि गोलाव समनि जेंनाखौ मावफुंना होनायनि थाखाय बिटिआर सरकार आरो कसुगाव एबसुनि बिबानगिरिफोरखौ साबायखर बावहरदों फरायसालिनि एसएमसि कमिटिनि सोद्रोमा निरन्जन ब्रह्मआ। बेजों लोगोसे फरायसालिनि माखासे खिरखि दरजा आरो खिखरसालिखौबो मावफुंनानै होनो बिटिआर सरकारखौ खावलायहरदों बिथां निरन्जन ब्रह्मआ। दिनै आङो बे मैनागुरि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि। आङो दा जोबोद गोजोननाय आरो रंजानाय मोनदों। दिनै जोंनि मैनागुरि गेजेर फरायसालिया 10 आरो 12 बोसोरहालागै फरायसालिनि जेनाखि थिं बे न' बियो माने जोबोद बायहुं सिहुंमोन। फरायसालियाव फरायसाफ्रा थाखो लानायावहाय जोबोद दिगदार जायोमोन अखा हानाय बोथोरावहाय। बिथांमोना बबेबा समावहाय माने क्लास लाफुनायाव माने अखा जब जब हायोब्ला साथा हमनानैसो क्लासखौ लानांगौ जायोमोन। दा जों दिनैहाय जोबोद रंजानाय मोनदों। नै बिटिआरनि जेनाखि CM सार प्रमद बर' सारनि अननायाव आरो कसुगाव दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों मदद आरो हेफाजाब होनायावहाय आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बिथांमोननि नाजानाय आरो मावनायनि गेजेरजों जों दिनैहाय बेखौ मावफुंनो हादों। दा आङो नैबे समावहाय सार बिथांमोनखौ जोंनि मैनागुरि गेजेर फरायसालिनि एसएमसिनि मेम्बार सेक्रेटारि जानानै आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो आरो इयुनावबो आं बिथांमोननिफ्राय बेबायदि मदद आरो हेफाजाबखौ मोनगोन होननानै आसा खालामो। आচ্ছা बेसे गोबावसिम जाखो बे स्कुलावहाय थिं गैयैया? थिं गैया दिनैनिफ्राय 10-12 बोसोरसो जाबायमोन आरो दा जों दिनैहाय मोनफुंनो हाबाय। दा जोबोद जोङो एसएमसिनि गासैबो सोद्रोमा बिथांमोन, फरायसालिनि फरायसाफोर, फोरोंगिरि सारमोन गासिबो आरो रायजो राजाफ्राबो माने गोजोननाय रंजानाय मोन्दों आरोखि। आङो नैबे समावहाय जोङो मैनागुरि गेजेर फरायसालि एसएमसिनि जानानै आरो फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि जानानै जों बिटिआरनि CM प्रमद सारनिसिम बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा दिनै थिं न'आ जोंना जाफुंजोब्बाय। जा सारा जोंनि जेनाखि लुबैनाय बेखौ जों सुफुंबाय। दा बेनि बादैबो जोंहा खोरखि दरजा दङ, बे दाबो बायहुं जिहुं दं आरो जोंहा वालावहाय खुनु इन्जुरावहाय माने दाबो रं गैया, कालार गैया, माने गोसोम गोफा जानानै दं बे मोनसे। आरो लोगोसे जोंनि फ्लर बेबो माने जिहुं बाहुं जाजोब्बाय। आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसालिनि फरायसाफोरनि जेनाखि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि खिखरसालि हासुखरसालि बेबो माने जोबोद गाज्रियाव दङ। दा बिनिखायनो आङो सारनिसिम बेखौबो आं खावलायनो लुबैदों सारा जाहाथे अननानै जोंनि बैफोर जेनाखि नांगौखिनि सुबिदा बेखौ जाहाथे खालामना होनो इयुनाव बेखौ आङो सारनिसिम आखाइ खबज'यै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।